हेलो फ्रेंड्स बे भिडियोखौ आङो सप्तासे जाबाय दे खेबनाया थेवबो हेगारथ'वाखैमोन सिगां हेगारदो ओरैनो बाय ओमफ्राय थेवब्लाबो माने हेगारा जोबाखैमोन आरो माखासे दं बेयो खेबनाया दा जोंनि खाथियाव जादों बेयो प्रग्रामा बेखायनो आंबो खेबनानै लादोंमोन आरोना दा गानखौ बे रोजाबनाय प्रेक्टिकेला जा रोजाबनाय गानखौ बेखौ आं लास्टाव होनाय जाबाय दा बेयो मोनसे डायलग ओरैनो बुंदों मानसि आरो बान्दरनि गेजेराव मोनसे डायलग मारदों आरोना बेखौ नोंथांमोना नायना लागोन इनि उनाव गानखौ नायोबा नायनो हागोन लाइभ माबायदि गान मेथाइखौ रोजाबखो बियो नायलांबानो जाबाय दे होमबा लोगोफोर नायदो Ini gua asyik boleh. Ini gua lahir. Ini gua manusia boleh. Ini gua manusia. Ini gua cowok. Ini gua. Lagi. Doa. Deh, mungkin yang pilih deh, jika sih mungkin baik boleh macam boleh. Nah, panggil tuh ini kuah sih, jika sih panggil orang sih. Ini kuah umur lagi semua. Semua, umur panas ya. Chinese mana nih joki umur boleh. Boyar ki, बहुत Chinese boleh. Jadi bogoban boleh mori naki, Haliman. Bogoban asli, ishur tunggu. Kebo lekha jabo, apunar Scorpio, apunar gari building, apunar taka pusha logot na jabo. Kebo side dokan. Bukan kapur apunar logot jabo. Halia. Hey!
भिडिअ बेखिनियानो होनबा लोगोफोर बिथांनि लाइभ श' जा प्रग्राममोन बेखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामबाय दा बिथांखौ गोबाङानो मोजां मोनो नालाय बिथांनि शर्ट मुभियानो जा बिथांनि डायलग बिथांनि गान जा बेफोर गासिखौबो माने प्रायानो मोजां मोनो नालाय बेखायनो आंबो आंनि चेनेलावनो शेयार खालामनाय जाबाय आरोना बिथांनि लाइभ श' माने भिडिअखौ गोजोन्थोंबा।